Udah, renggap sama. Ang gereng taran lai. Biji punya aku ang bereng. Hello guys, welcome to my YouTube channel. Nongthamkhangni YouTube channel बारायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय दिनै भिडिअ ब्लग भिडिअ जागोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै ओमफ्राय जोंहा दिनै नै न'आवहाय जि सोंदों हनै बिब' दंफैयो जि सोंदों ओमफ्राय नोंथांमोननो जिसिबां हायो इसिबां जि सोंनायखौ देखायलांगोन आं नोंथांमोना नायलांनो हागोन ओमफ्राय सोर सोर जि सोंदों आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहर ओमफ्राय नैबाव निकिता जिरायगासिनो दं बिब'नि फिसाजो ओमफ्राय नैबेयावहाय बिमाया दा जिखौ बै मुस्टाव सागासिनो दं आरो र' दोनसै माइखौनो बस'नोसैमोन हैस ओमफ्राय दख'ना लोगोफोर बे दख'ना सोंदों हनै बिब'आ हिन्जावआ रोङा हिन्जावआ खामानि गैया दानि सिख्लाफ्रा जि सोंनो रोङा हनै ना बिब'आ जि गासिनो बिब'निसो दख'ना फानोनो मालाय हिन्जावनि नङा हिन्जावआ जिखौनो सोंनो रोङा जिया बोरै दायो बेखौ मिन्थिया नै दा बिब'आ बाव नै सोंगासिनो दं मा दख'ना होनो बेखौ सार' जिसों माइदि गोनां आगर गोनां जिङाव आगर मा आगर आगर नामखौ मिथिया आगर नामखौ मिथिया एरग्रायानो जि दाग्रायानो बायनोबा बायनो हागोन ना बायनो हागोन 1700 गांसेयाव लोगोफोर फाननाय ओमफ्राय बेखौ मा होनो जोंनियावथ' नोंथांमोना सोरनिबा जायगा लायै जायगा गुबुन नामबो होनना बुङो ओमफ्राय जोंनियाव बेखौ जथर होनना बुङो जथर ओमफ्राय बैखौ सोरखि ओमफ्राय बैखौ मा होनोमोनथाय बै बोग्राखौ मा होनो रिल ना मा ग्रिल ना मा होनो बे आरो ओमफ्राय नोंथांमोनाथ' बांसिनानो हारसाफोर एबा गुबुन जायगायाव दानाय मेसिनजों दानायखौसो बांसिनानो दाम होसोना बायो ओमफ्राय जोंनि न'आव सोंनानै दानाय अरिजिनेल दख'ना होनोबा बेखौसो बुंजायो मानो होनना बुङोब्ला बैफोरो बेफोर नैबे बुस्थुफोरजों दानाया न'आव दानाया गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय बुस्थु आरोना ओमफ्राय दानियाथ' मा बांसिनानो बायनाय दख'ना बायनाय मानि हाथायावसो बांसिनानो बायना लायो दानो गोरों मानसियानो बांसिनानो गैखाला आरो ओमफ्राय बायनायबाबो दखानाव बायना लायनायबाबो न'निखौनो बांसिन मोना मा होनो मेचिनजों दानायखौसो बांसिन जों दखानाव नुनो मोनो ओमफ्राय बेफोर अरिजिनेल दख'ना होनना बुङोब्ला बेफोरखौसो बुंनांगोन आरो जोङो मानो होनना बुङोब्ला बेफोरसो न'आव सोंनानै दानाय खस्थ' खालामना दानाय नोंथांमोना माबायदि सोङो नोंथांमोना नायनो हागोन दा नोंथांमोननो भिडिअआव देखायलांबाय थागोन आं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नै मा कालार होनो बेफोरो नै ओमफ्राय जों जि दानो रोङोबाना न'आव थानानैबो हिन्जाव माहारिया न'आव थानानैबो जि दानानै फैसा खामायनो हानाय बे मोनसे सुबिदा आरो मानो होनना बुङोब्ला बे दख'नाखौ दानानै नोङो हाथायाव फानहैनो हागोन ओमफ्राय न'नि दानायाथ' आलादा जाखायो दामा ओमफ्राय दा जोंना बिब' थिग बेबादिनो सानबाय मानो होनना बुङोब्ला दख'ना दानो रोंनानै जि दानो रोंनानै मानो ओरैनो जिरायना थानो नांगौ आं ओरैनो न'आव थानायावनो दसे टाइम मोनोब्ला बे दख'नाखौ दागोन जिखौ दागोन बेबायदि साननानै जोंना बिब'आबो दा नैबे जि सोंनाय हाबाफारिखौ लाबाय आरो गाव टारगेट लानानै नैबे जिखौ सोंनाय जाबाय दा जोंना बिब'आ दा बेखौ 6 खान सोंदों 6 खान सोंनायाव ओमफ्राय दा फार्स्ट टाइम बिथाङा सोंदों एबार हाबा जानायनि उनाव फार्स्ट टाइम दख'नाखौ फार्स्ट टाइम दागोन आरो ओमफ्राय गुबुन जि दाखांबाय गामसाफोर ओमफ्राय आगर गोनांखौ एबार फार्स्ट टाइम सोंदों बे रोंखायो दानो रोंखायो ओमफ्राय अब्लाबो फिसाफोर दं नालाय बे टाइमाव बारा अबस्र मा जायो फिसा उन्दै थानायाव ओमफ्राय दा जोंना बिजानायाबो एसे देरबाय नालाय ओमफ्राय दा जिखौ दानो सुरु खालामजेनबाय आरो ओमफ्राय नोंथांमोननो देनांहाय दाखांजोबोब्ला गांसे दाखाङोब्ला नोंथांमोननो आं भिडिअनि गेजेरजों देखायगोन माबादि नुगोन नोंथांमोना नायनो हागोन आरो जिखुनु जाया आं दाबो देखायगोन दा सोंनायाव थाल मोनखायो आरो ना जि दानो गोरोंफ्रा मा साइसनि दख'ना जागोन बेखौ मोनथिखागोन जाय आंनि भिडिअखौ नायगोन नोंथांमोना सोरबा दानोबो रोङा जानो हागौ ओमफ्राय नोंथांमोना बे जोंनि दख'ना दानाय इन्दि लानाय बेफोर जोंनि बर' हारिनि हारिमु होननानै जों बयबो मिथियो नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लेट्स गो ओमफ्राय नै ओंखाम जागासिनो दं जिबो दानो रोङा जेबो रोङा जानायाव बार नुदों सोगासिनो रोङा जायो नामा बेदरखौ दहाय जायासो होनदों बेरा खरसा लाबावबाय बेदर जायो मानसिया बेनो
दाउ बेदर जानो जानायावबो नुदों बिदिबो दानो रोङा जेबो दानो रोङा रोङा जाबाय माबोरै जायो दान दे थांदो दे माबोरै जायो दाना बे दाबार बेयो ओमफ्राय उन्दैया नै जोंना गाननायगासिनो दं ओइ आमाखा खि दिखियासै अ गारि लालायना गाननायगासिनो बेखौल' नों दानो रोङा रोङा आइ दे खिथालाय रोङो नोंबो माथो दानायखौ नुफेराखै आं नोंखौ गामसासो दाबाय थायो माथो नोंबो बे थारा आब'मोन दानायसो गोदो बिब' दानाय नैबे दानाय नै बे सासे दंबावो बिब'आ बे बारा रोङा नैबे साबसिन रोङो जिखौ दा फाननो दादों बियो 1700-1700नि फानोनो मालाय देनां नोंथांमोना नायनो हागोन दाखांबा गांसे देखायगोन आं खेबनानै ओमफ्राय दाथ' 6खानल' नालाय दा बिनायानो दंखायोनो गांथाम गांब्रै बिखाबायनो 6खानल'खौ सोरनो हरथोनो ओमफ्राय देनां दाबावबा नेक्स्टआव नोंथांमोनाबो अर्डार खालामनो हागोन दानानै हरनो हागोन आरो नोंथांमोना जुदि दख'नाखौ फसायोब्ला कन्टेक्ट खालामनानै हरनो हागोन आरो देनां नै दा सोंगासिनो दं फाननायनिसो जादों न'आव गाननायनियाथ' दंखायो बेनाव बाक्सुसे जाहांनो गोदो दानानै लांखानायानो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय नै जानाया दासिमबो जाखाङा मालाय थुसोगासिनो मावा दाङा जेरै फुंजानि दासो जानायाव जाखांनो नोंथांमोना आं दिनै दख'ना सोंनायखौल' देखायफ्लागोन दे लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय सोर जि दानो रोङो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर ओमफ्राय दानो रोङैफ्राबो खालामहर आरो दानो रोङोबा नोंथांमोननिनो मोजां नोंथांमोनानो इनकाम खालामनो हागोन न'आव थानानैनो जि दानानैबो फाननानैथ' इनकाम खालामनो हायो होननानै बयबो मिथियो ओमफ्राय बांसिनानो रोङा नालाय ओमफ्राय जि दानो गोरोंफोरनि थाखायथ' बुहुत मोजां दा दख'नाया बुहुत सेल जायो बांसिन बायना गानो ओमफ्राय नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर सागासिनो मुस्था दसराबो जाथारला गोबावजों बुरखांनायखाय साखायाखैमोन आरो साफिननो हायाखैहाय दिनै सोंनो हागोन जों नै रोङाथ' रोंखाया नालाय दानोथ' रोंखाया जेबो रोङा ओमफ्राय दा बोनायदों नै बहाबा ओमफ्राय नोंथांमोननो आं दा भिडिअखौ बारा गोलाव बानायला मानो होनना बुङोब्ला बेखौथ' दिनै सानसे सोंखागोन नालाय ओमफ्राय गाबोनबो सोंखागोन ओमफ्राय गाबोन नोंथांमोननो माखासे देखायसै दिनै बेखिनिखौल' बोनानै दोनगोन बिसोर ओमफ्राय गाबोनसो फाइनाल महर फाइनालथ' मा होनो गाबोनसो सोंखागोन आरो बिसोरो ओमफ्राय गाबोन नोंथांमोननो देखायफिनबावसै आरो खेनसेबाव ओमफ्राय दिनैनियाथ' बेखौनो नैबेखौनो बोबाय थागोनदां बिसोरो गाबोनसो मा होनो खायगोनदां आगर खायगोनदां गाबोनसो नै दा हिनजाव बोदों रोङाफ्रा मा आं गोरोंथार होनलाय बिदि बोनायखौलाय आंबो रोङो दाबो आं बोना देखायनो बिदि बोनायखौ बिदि बोलाबायनायखौलाय आंबो रोंगोन हैद बेहा फिसाजों दावराव नै फिसाजों खामानि मावनायाव नै ओमफ्राय हिनजावा बोगासिनो जायाफ्रा मा दा बोरैबाल' खालामथोंसै लागायजागोन रायनाया बाबु ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेनो दिनै बेखौल'सो बोना दोनखागोन बिसोरो सोंनाय होनोना बोनाय होनो जिखुनु जाया दिनै बेखौल' माबाना दोनखागोन बिसोरो आगरखौ गाबोनसो खायगोन बिसोरो मा होनो बै गुना ना मा होनो बेखौ ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालाम ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसेनोसै थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय